साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों आंनि बे लाभ स्ट'रि ख्रिस्टियान रादाब आरो बोसोनाव। ख्रिस्टनि अनजाग्रा फिसाफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे दुखुनांथावना रादाब फिन लानानै फैदों। बे दुखुनांथावना रादाबानो जादों गिर्जा सिफायनायनि रादाब। येस, माखासे सुबुंफोर जेरै VHP बजरां दाल RSS बिथांमोना मोनसे गिर्जाखौ सिफायनो थाखाय गोबां ब्रा खालामगासिनो दङ, दाबि खालामगासिनो दङ। मानोना बे गिर्जा न' सिङाव एबा बे गिर्जा न'आव गोबां मानसिफोरखौ धोरोम सोलायहोयो। धोरोम सोलायहोनायनि खामानिया बे गिर्जा न'नि सिङाव जायो होननानै बिथांमोना दाबि खालामदों। पुलिसनियाव थांदों, पुलिसखौ लादों आरो सिफायनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दङ, हाल्ला खालामगासिनो दङ, दावराव खालामगासिनो दङ, स्ट्राइक खालामगासिनो दङ। येस, बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। नोंथांमोना बे रादाबखौ नायोब्ला नोंथांमोना गावनो गोबां बाथ्राफोरखौ बुजिगोन, मोनथिगोन। आंनि बुंनायनिख्रुइ आङो थोंजोङैनो नोंथांमोननो रादाब, जेराव रादाब बुंगिरिफ्रा बुंगासिनो दङ बेखौ नोंथांमोननो लानानै फैदों। बेखौ नोंथांमोना बुजिसिनगोन, नोंथांमोना थोंजोङै मोनगोन। दा बेवहाय नोंथांमोननो बेखौ प्ले खालामनानै होनो नागिरदों। नोंथांमोना बेखौ नाय। बे गासै जाथाया माब्ला जादोंमोन आरो बबे जायगायाव जादों बेफोर गासैखौबो आं नोंथांमोननो जोबनाय फारसे फोरमायहैगोन। दा बेवहाय भिडिअआव आंजों लोगोसे थाबाय थागोन। दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। छत्तीसगढ़ की राजधानी रायपुर से, जहां पर हिंदू संगठनों का प्रदर्शन देखने को मिला है। चर्च में धर्म सभा की आड़ में धर्मांतरण के आरोप लगाए गए हैं। बजरंग दल और VHP कार्यकर्ताओं ने यहां पर प्रदर्शन किया है, जमकर हंगामा किया है। अवैध तरीके से चर्च बनाने के आरोप पर यह प्रदर्शन किया गया। हिंदू संगठनों ने चर्च तोड़ने की मांग कर दी है। भारी संख्या में यहां पर पुलिस बल की भी तैनाती है। तो देखिए, ये तस्वीरें छत्तीसगढ़ की राजधानी रायपुर से सामने आई। हिंदू संगठन यहां पर प्रदर्शन करते नजर आ रहे हैं और देखिए किस तरह से भारी पुलिस बल की तैनाती है। आसपास बैरिकेडिंग भी कर दी गई है। यहाँ पर जो हिंदू संगठन के लोग हैं, कार्यकर्ता हैं, उनका कहना है कि चर्च में धर्म सभा की आड़ में धर्मांतरण किया जा रहा था। ऐसे में चर्च को तोड़ने की मांग भी उनकी तरफ से की जा रही है। अभिषेक तिवारी अधिक अपडेट के साथ जुड़ गए हैं। अभिषेक, तस्वीरें दिखाइएगा, मुझे बताइएगा कि क्या माहौल है वहां पर, कैसे प्रदर्शन किया जा रहा है और कारण क्या है, क्या मांगे हैं उनकी, ये भी उनसे जानिएगा। बिल्कुल, देखिए यहाँ प्रदर्शन हो रहा था, लेकिन प्रदर्शन थोड़ा भी शांत हो गया है। यही जो बजरंग दल और VHP के कार्यकर्ता हैं, यहाँ पे जो चर्च है, मैं आपको पहले इस तरह की तस्वीर दिखाता हूँ। यहाँ पे देखिए कि किस तरह से पुलिस बल तैनात है। जहाँ पुलिस बल तैनात है उसी के पीछे एक चर्च है जिसको तोड़ने की ये मांग हो रही है। पूरी मांग उस चर्च को लेकर। इनका कहना है कि वहाँ धर्म सभा के आड़ में धर्मांतरण कराया जा रहा था। 4 महीने पहले भी उस चर्च को लेकर विवाद खड़ा हुआ था, जहाँ बजरंग दल ने 4 महीने पहले भी यहाँ पे प्रदर्शन किया था। आज फिर, लेकिन वो चर्च ना टूटने के कारण आज फिर वही मांग लेके यहाँ पहुंचे। उन्हीं से बात करने की कोशिश करते हैं कि क्या पूरा मामला है, वही समझेंगे। आप लोग आज यहाँ प्रदर्शन कर रहे थे, किस लिए कर रहे थे और वो चर्च में ऐसा क्या था जो आपको दिक्कत हो रही थी? देखिए, आज यहाँ पे बजरंगियों द्वारा वहाँ पे अवैध निर्माण चर्च के नाम से रेलवे की जमीन में हो रहा था। उसको विगत 4 महीने पहले भी उसको अवैध तरीके से बनाया गया था। चंगाई सभा चली थी, उसको तोड़ा गया था और रेलवे प्रशासन ने आश्वासन दिया था कि हम इसको अभी कुछ दिन में खत्म कर देंगे, वहाँ से डिस्ट्रॉय कर देंगे। लेकिन अभी 4 साढ़े 4 महीना हो गया, पुनः उसको फिर निर्माण करके उसको फिर वहाँ पे चंगाई सभा चालू कर दी गई थी। तो आज हम लोग उसको पूरा निस्तेनाबूद करने के लिए आए थे, धराशायी करने के लिए आए थे। लेकिन रेलवे कर्मचारी द्वारा, रेलवे SSP द्वारा हमको ये बोला गया कि हम इसको 15 दिन के अंदर इसको पूरा ढहा देंगे, खत्म कर देंगे। और वहाँ पे अभी से ताला लग गया है, अब वहाँ पे चंगाई सभा नहीं चलेगी और वहाँ पे धर्मांतरण का काम बंद कर दिया है। यहाँ 25-30 सालों से धर्मांतरण का बहुत बड़ा खेल चल रहा है। ठीक है, अभी आप सुन रही थी कि यहाँ पे धर्मांतरण हो रहा था, उसका आरोप लगा रहे हैं और यहाँ पे लगातार प्रदर्शन हो रहा है। अभी यहाँ पे मांग लेकर यही है कि उस चर्च को तोड़ा जाए, वहाँ पे धर्म सभा के आड़ में लोगों का धर्मांतरण कराया जा रहा है, ऐसा इनका आरोप है। अभी प्रदर्शन जो था उग्र हो गया था, लेकिन अब थोड़ी शांति देखने के लिए मिल रही है। यहाँ पुलिस बल की तैनाती से आप समझ पाएंगे कि किस तरह से यहाँ पर प्रदर्शन हो रहा था। भारी लोग यहाँ मौजूद थे, लगातार मांग यही कर रहे थे कि जो चर्च है, जिसके लिए 4 महीने पहले भी यहाँ प्रदर्शन किया गया था, वो अवैध रूप से बना है, उसको तोड़ा जाए, क्योंकि वहाँ धर्म सभा की आड़ में धर्मांतरण किया जा रहा है। बिल्कुल, अभिषेक, ये भी जानिए कि प्रशासन की तरफ से किस तरह का आश्वासन दिया गया है, क्या वहां पर अभी भी धर्मांतरण का खेल चल रहा है? बिल्कुल, मैं यहाँ बात करने की कोशिश करूंगा। यहाँ पे खमतराई थाना के TI मौजूद है, मैं उनसे बात करने की कोशिश करूंगा। सर, यहाँ पे चर्च को लेके बजरंग दल आज प्रदर्शन कर रहा था, तो क्या आश्वासन दिया गया है कि अब उन पे थोड़ी शांति आएगी? मैं कानून व्यवस्था ड्यूटी के तहत यहाँ उपलब्ध था। चर्च को लेके बजरंग दल द्वारा जो है एंक्रोचमेंट को लेकर एक आंदोलन किया गया था, जिसमें वैधानिक कार्रवाई हेतु रेलवे डिपार्टमेंट द्वारा जो है आश्वासन दिया गया। तो अभी क्या उस चर्च के कुछ कार्रवाई की जाएगी? क्या वो चर्च बोल रहे हैं कि अवैध निर्माण हुआ है उसका रेलवे की जमीन में, क्या उसमें कुछ कार्रवाई की जाएगी? उस संबंध में रेलवे से ही जो कोई है अधिकृत व्यक्ति आपको बता पाएगा। बजरंग दल बोल रहा है कि 4 महीने पहले भी उन्होंने प्रदर्शन किया था, मांग की थी, मांग में हामी भरी की थी, पर कुछ एक्शन नहीं किया गया है, इसलिए आज फिर वो प्रदर्शन कर रहे हैं। इस संबंध में जानकारी नहीं। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय, नायबाय, गावनि खोमाजों खोनासंबाय, मेगनजों नायबाय, भिडिअ क्लिपखौ नुनो मोनबाय। थारैनो मा जाथाय? आरो बे जाहैबाय छत्तीसगढ़नि रायपुर होननाय जायगायाव जानाय मोनसे जाथाय, जेराव VHP माने विश्व हिंदू परिषद आरो बजरंग दल
आरो RSS बिथांमोना दाबि खालामगासिनो दङ जे बे गिर्जा न'खौ बन्द खालामनांगौ आरो बन्द खालामनांगौनि गुबै ओंथिया जाहैबाय जे बे गिर्जा न'आव गोबां मानसिफोरखौ लानानै फैयो हिन्दु सुबुंफोरखौ लाबोयो आरो लाबोनानै धोरोम सोलायहोयो बे बदनामखौ होदों आरो नैथि जाहोना जाहैबाय जि गिर्जा न'आ जि जायगायाव दङ बै जायगाया बै हाया रेलवे डिपार्टमेन्टनि होननानै बिथांमोना बुंदों नाथाय सैथो बाथ्राया बेसे बेखौ बेयाव बेरखांहोनो हायाखै एबा बुंजोबनो हानायबो आंबो बुंनो हानाय नङा जे बाथ्राया थारैनो रेलवेनि हायाव दङना गैया नाथाय बिथांमोननि बुंनायनि गेजेरजोंनो माखासे बाथ्राखौ नंखाय होननानै एसे हमदांनो हादों दि जेरैहाय बिथांमोना बुंदों जोङो गोदोबो मोनसे कमप्लेन खालामखांबाय जे रेलवे डिपार्टमेन्टनो खोथाखौ खोन्थाखाबाय जिहेतु बे हाया रेलवे डिपार्टमेन्टनि बेयावहाय बे गिर्जा न'खौ बन्द खालामनांगौ होननानै जों गोदोनो मोनसे डिमान्ड खालामखादोंमोन दा बेयावहाय बै समाव बुंदोंमोन जे गोख्रैनो जोङो बन्द खालामगोन गोख्रैनो सिफायगोन होननानै सरकारा एबा रेलवे डिपार्टमेन्टनि जितु पुलिस दङ बे पुलिस डिपार्टमेन्टआ बे बाथ्राखौ जोंनो खोथा होदोंमोन होननानै बिथांमोना बुंदों नाथाय दासिमबो बे गिर्जा न'खौ सिफायनाय जायाखिसै होननानै नाथाय जेब्ला पुलिसनियाव सोंदों पुलिसा बे बिषयाव बुंदों जे जोङो बेखौ जेबो बुंनो हाया जोङो जेबो गोजौनिफ्राय अर्डार मोनाखै एबा जोंनियाव बेबायदि मोनसे जानकारी जेबो गैया होननानै पुलिसा थोंजोङै बुंदों दा जिहेतु हाया रेलवे डिपार्टमेन्टनि होननानै बुंनाय बाथ्रा बे बेसे सैथो आरो जुदियो सैथोब्ला रेलवे डिपार्टमेन्टआनो बे गिर्जा न'खौ सिफायाखै नाथाय दिनै विश्व हिन्दु परिषद बजरंग दल RSS बिथांमोनासो जबरदस्ति सेफाय होनो थाखाय खावलायगासिनो दङ जबरदस्ति डिमान्ड खालामगासिनो दङ बे गिर्जा न'आव धोरोम सोलायहोयो होननानै दिनै मा एसे नंखाय बाथ्राखौ बिथांमोना बुंनो मोजां मोनो बिथांमोनासो मिन्थिगौ बिथांमोना गावखौ सासे धोरोम सिबिसुला होनना दिन्थियो गावखौ नंगौ धोरोम सिबिसुला होननानै दिन्थियो नाथाय धोरोम सिबिसुला खालामनायजों बिथांमोना जुदि थारैनो धोरोम सिबिसुलाब्ला सैथो धोरोमखौ बिथांमोना मानिदोंब्ला धोरोमाव रावखौबो हिंसा खालामनो फोरोङा नाथाय बिथांमोना जे दिनै गोबां नंखाय बाथ्राखौ बुंदों मानो नंखाय होननानै बुंदों आङो बाथ्राखौ खोथाया जाहैबाय ख्रिस्टियानफोरनि गिर्जा न' सिङाव जोङो खुलुमनाय सिबिनायसो खालामो इसोरखौ जिसु ख्रिस्टखौ जोङो खुलुमो सिबियो जिसु ख्रिस्टनि मुङै जोङो मेथाइ खनो जिसु ख्रिस्टनि मुङै जोङो दान होयो जिसु ख्रिस्टनि मुङै इसोरनि बोसोन खोनासङो जोङो आराधना खालामो स्तुति प्रशंसा खालामो जों धोरोम सोलायहोनायनि माबा मोनसे खामानिनि बाथ्रा गोथार गिर्जा न'आव जेबो गैया नाथाय बेखौनो बिथांमोना बुंगासिनो दङ धोरोम सोलायहोदों होनना मानोना बे गासैबो नंखाय होननानै जों जेब्ला बे नोजोरजों नायो जोङो थोंजोङै मोनथिखायो जे बे गासै बाथ्राफ्रा नंखाय होननानै दिनै जोंनि खुलुमनाय सिबिनायखौनो धोरोम सोलायनाय होनो दिनै जों बै गामिनि बै मण्डलिनि बै खौसे जानानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय मोनसे आरजनि सभा लाब्लाबो आरजनि मोनसे प्रग्राम खालामब्लाबो मोनसे सेमिनार फारिलाइ खालामब्लाबो धोरोम सोलायहोनायनि मुङाव खोख्लैगासिनो दङ आरो बेबायदिनो दाय खोख्लैनानै सरकारनि नोजोराव पुलिसनि नोजोराव दायखौ दिन्थिनानै गिर्जा न'फोरखौ सिफायनो गिर्जा न'फोरखौ बेन खालामनो गिर्जा न'फोरखौ बन्द खालामना होनो थाखाय गोबां हास्थायगासिनो दङ बेबायदिनो गोबां जायगायाव सोलिगासिनो दङ गिर्जा न'खौ मोनसे टारगेट खालामदों जे बे गिर्जा न'आव धोरोम सोलायहोनायनि खामानिया जायो बेयावहाय ख्रिस्टियानफोरनि गिर्जा न'खौ बन्द खालामनानै होजोबनांगौ बे लाइनखौ लानानै बिथांमोना खामानिखौ मावगासिनो दङ दा जेखि जादिया अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना बे रादाबखौ नुनो मोनबाय छत्तीसगढ़नि रायपुराव जानाय आरो बे जाथाया थांनाय सप्तायाव जानाय जाथाय थांनाय सप्तायाव जादोंमोन दिनै नोंथांमोना दिन्थिदों मानोना बेफोर गासै बाथ्राफोरखौ जों मोनथिना थाखानाया गोनांथिथार बबे जायगायाव मा जादों बहा मा जागासिनो दं ख्रिस्टियाननि सायाव मा अत्याचार सोलिगासिनो दङ बेफोर गासैफोरखौ जों मोनथिना थाखाबाय थानाया मोजां हयथ' गोबांफोरा नेशनेल लेभेलनि रादाबफोरखौ नायोब्ला अलरेडि नोंथांमोना बेफोर रादाबफोरखौ मोनथिखादोंमोन अब्लाबो दिनै नोंथांमोना आरोबाव फिन आंनि चेनेलनि गेजेरजों मोननो हाबाय अनजाग्राफोर जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समाव बिदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो इसोरनि बोसोनफोरखौ जेन नोंथांमोना मोनबाय थानो हायो आरो लोगोसे हायोब्ला मोनसे लाइक होनानै गालांदो भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरो नोंथांमोननि एक्सपिरियेन्स बायदियै नोंथांमोना
कमेन्टआव बेफोर जाथायफोरखौ मा लिरनो गोसो जादों आरो गुबुननो थाखाय माबाफोर फोरोंनो आंखौ माबाफोर फोरोंनो थुलुंगा होनो थाखाय हास्थायदोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव बाथ्राफोरखौ मोन्थिहोनो हागौ। दे अब्ला अनजाग्राफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह। थेंक इउ।